खुलुमबाय। बेवहाय दिनै जोंनि प्रेस मिटआव नुजाथिफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोन आरो बे खौरां मेलनि जोहैनो जोङो बाक्सा जिल्ला काराटे डु एस'सिएशननिफ्राय जों फोसावनो सानो दिनै जोङो बे प्रेस मिट लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंहा 15 बोसोर बिटिसि गभर्नमेन्ट सालायलांखांबाय आरो बावैसो जोंनि बिटिसि इलेक्शना जानानै दा गोदान सरकार दाबाय। दा गोदान सरकार दानायनि जि जोंहा मावख' बिफानगिरि नोंथांमोनजों लोगोसे अनारेबल जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद सार बिथांखौ जों खौरां मेलनि जोहैनो जों फोरमायनो सानो जोंनि बिटिआर ओनसोलनि दुखुथिया गेलेगिरि बिथांमोननिसिम जानानै जोङो दिनै काराटे इन्सट्राक्टर जानानै आं बुंनो सानो दा काराटे होनबोला बहुद गोलाव एक्चुअलि दा जों समा आंखाल जायो, खौरांगिरि बिथांमोना जोंनो एसेबां नाथाय सम होनो हानाय नङा। बेनिखायनो जों बारस' खायफा बाथ्राखौ जों बुंनांगोन। आसामाव काराटे बिफाना दिनै मोनब्रै दोल दैदेननानै दिनै दङ। बे मोनब्रै दोल दैदेननायावनो जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो साफ्रोमबो गेलेगिरिफोरा बे आसामनि इन्सट्राक्टरफोरनि फाव फान्दायनायाव गोरों जोंनि जि बिटिआरनि गेलेगिरि फंबाय बिनानावमोना फाव फान्दायनायाव बिथांमोना साफा सानै ओरैहाय गावबा गाव मोनसे टीमखौ अर्गानाइज खालामनो थाखाय टीमखौ स्ट्रं खालामनो थाखाय गावबा गाव माने फाराग लांनानै जोंनि बिटिआरनि जिखिनि गेलेगिरि बिथांमोनखौ उइकनेस दुरबल खालामदो। दा बिथांमोना ओरैबायदि मोजां मोनसे थाव होयो बा ओरैबायदि मोनसे पलिसि खालामनानै गावसोरनि टीमफोरखौ स्ट्रं खालामनो थाखाय गावबा गाव इन्सट्राक्टरा गावखौ मोजां होननानै गावनि नेशनेल लेभेलनि जितु माने कानेक्शन जिखिनि इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय नेशनेल लेभेल गेलेहैनो हानाय बेबायदि लाइनखौ दिन्थिनानै जोंनि प्लेयारफोरखौ अनेक माने इयुननि जितु माने इन फिउचारनि जितु गेलेगिरिफोरखौ माने खोमसि खालामहोदो। जाहोना बेनो जाहैबाय बा जों दा आसामनि बे दोल मोनब्रैयाव थायाबालासिनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव जोंनि काराटे बिफानखौ मोनसेल' दोल बेबायदि दोनहोनायनि थाखाय जोङो रिक्वेस्ट खालामो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ। जोङो जि स्पर्ट्सनि जोंहा इएम फैगोन आरो चिफनि जिखिनि दैदेननायाव चिफनि नेतृत्वआव मोनसेल' जोंनि काराटे बिफानखौ खालामनांगौ होननानै आं रिक्वेस्ट खालामो। मानोना जों आसामनि बायदियै जुदि मोनथाम मोनब्रै दोल खालामनानै जोंनि काराटे प्लेयारफोरखौ जोङो आलाय सिलाय खालामोब्ला दाबो जोंनि जि उनथिफुबोनाय काराटे प्लेयारफोरा जितु इयुन जेनेरेसननि प्लेयारफोरा खोमसि जालांगोन, बिसोरनि इन फिउचारा जेबो जाफुंनाय नङा। मानोना बिसोरनि दैदेननायाव दिनैसिम जोङो स्टेट चेम्पियनशिप गेलेनायनिफ्राय नेशनेल लेभेल गेलेनायनिफ्राय जोंनि साफ्रोमबो बिटिसिनि काराटे प्लेयारफोरा जेबो माने इन फिउचाराव साक्सेस खालामनो हायाखै। बेनिखायनो बिसोरो गावबा गावनि स्टेटनि प्लेयारफोरखौ गावसोरनि स्टेटनि प्लेयारफोरखौ नोजोर होनानै मोजां स्कप होनानै बिसोरो मोजां दावगाहोनाय मोनसे चान्सखौ लाबोनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि काराटे प्लेयारफोरखौ जोंनि बिटिसिनिफ्राय नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलाव लांनायनि मोनसे जितु स्कप बेखौ जोंनो दिनैसिम दिन्थिहोनो हायाखै। बेनिखायनो जोङो दिनै सानो दि गोदान गभर्नमेन्टखौ मोनसेल' जों टीम बानायनो थाखाय जों गले गले जों खावलायबाय। मानोना जों जिबायदि मोननै मोनथाम दोलाव जुदि स्टेट लेभेलाव जुदि जों जेरैबायदि खेलिमेलि जानानै दं बेबायदि खेलिमेलियाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआवबो जुदि बिदि खालामोब्ला जोंनि काराटे प्लेयारफोरा जेबो साक्सेस खालामनो हानाय नङा। आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो 10 बोसोरनि आगोलनो जोंनि काराटे डिसिप्लिनखौ बिटिसि गभर्नमेन्टआव इनक्लुड खालामनांगौ होनना जों रिक्वेस्ट खालामदोंमोन। नाथाय जोंनि मेम'रेन्डामखौ जेबो फुल प्रेजेन्ट खालामासै, जेबो माने एक्सेप्ट खालामैखौ जों नुहुरनो मोन्दों। मानोना जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव मोनफ्रोमबो इभेन्टखौ गभर्नमेन्ट हिसाबै इनक्लुड खालामनानै गेलेहोनायखौ जों दिनै नुनो मोननानैबो जोंनि काराटे जिखिनि काराटे इभेन्टखौ जों दिनै बिटिसि गभर्नमेन्टआव इनक्लुड खालामासै। बेनिखायनो जोंनि काराटे प्लेयारफ्रा गावबा गावनि आंखाल गोनांनि जोहैब्लाबो जोंनि न'खरनिफ्राय जों नारा नाथा जोबोद हार्डलि सेक्रिफाइस खालामनानै जोंनि काराटे प्लेयारफोरा जों नेशनेल लेभेलफोराव जों थांनानै नेशनेल लेभेलफोरनि जितु ट्रेनिं बेफोराव प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामहैनाय जों नुनो मोन्दों। आरो जोङो बेबायदि काराटे इभेन्टखौ जों जुदि बिटिसि गभर्नमेन्टआव इनक्लुड खालामाबा गोबां जोंनि काराटे प्लेयारफोरा इयुन जालांनांगोन आरो मोजां स्कपखौ जोङो मोजां प्रग्रामफोराव जों पार्टिसिपेट खालामहैनो हानाय नङा। मानोना जोंनि फाइनान्सियेल प्रब्लेम दङ। बेनिखायनो जों बिटिसि गभर्नमेन्टआ इमिडिएटलि जों बिथांमोननो जों गोदानहै जों 2011 गोदान मायथाइयाव
जों बिथांमोननो गोदान गभर्नमेन्टनो जोङो मेम'रेन्डाम गांसे हैगोन। बे मेम'रेन्डाम गांसेखौ जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ जोंखौ वेलकाम खालामनानै जिहेतु मोजाङै आदोर खालामनानै जोंनि इभेन्टखौ जों इनभाइट खालामो, जों बिनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामबाय, जों खावलायनाय जाहैबाय। आरो जोङो नेसनेल गेमा जिहेतु 2007नि जितु जालांनाय नेसनेल गेम, बेयाव बाक्सा जिल्लानिफ्राय आं हारसिङै ट्रेनिं केम्पआव पार्टिसिपेट खालामदोंमोन। बिनि उनावनो बाक्सा जिल्ला हिसाबै जोंनि काराटे जितु माने एस'सिएसन, बिखौ जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे डु एस'सिएसन 26 अक्ट'बर 2009आव जोङो गायसनदोंमोन। दिनै फैनानै आरोबाव थामथि खेबाव जोङो बड'लेण्ड काराटे डु चेम्पियनशिप हिसाबै 2014आव जोङो बाक्सा जिल्लानिनो कलागुरु बिष्णु राभा हाइ स्कुलनि प्लेग्राउन्डआव अदालबारियाव जोङो फार्स्ट बड'लेण्ड चेम्पियनशिप हिसाबै जोङो नाना नाथा हिसाबै जोङो गिबि खेब एसे रेकर्ड गोनां बड'लेण्ड चेम्पियनशिप हिसाबै जोङो खुंफुंनो हादोंमोन। बिनि उनाव जोङो सारा जोंनि स्टेट अल आसाम काराटे डु चेम्पियनशिप हिसाबै जोंनि बे तामुलपुर बाक्सा जिल्लानि ओनदोरावनो जों घग्रासकआव 2019आव जोङो स्टेट चेम्पियनशिप हिसाबै जोङो टुर्नामेन्टखौ जों खुंफुंहरनो हादों। दा जोंहा फैनानै जोङो बेबायदियैनो जोङो नारा नाथाहाय बेबायदि जों खुंफुंनो थाखाय जोङो गोबां माने प्रब्लेम जायो। बेनिखायनो जोङो जोंनि गोरों जिखिनि प्लेयारफ्रा जोंहा दिनै उनथिफुनाय जोंनि निउ जेनेरेसनफ्रा स्पर्ट्सआव जिहेतु जोंहा सोलोंथाइनि मोनसे स्पर्ट्सआ अंग, बेनिखायनो गोदान गथ'फोरखौ जोङो स्पर्ट्सनि जोहैनो जोङो मोजां नलेज लाबोनायजों लोगोसे जोंनि हारि, जोंनि गासै ओनसोल, जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो जोंनि बिटिसिखौ गोसारहोनो थाखाय जोंनि स्पर्ट्सखौबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ नेतृत्व लानांगोन। अब्लासो जोंनि हारिजों लोगोसे जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे गासै जोंनि ओनसोलनि मान मर्यादाखौ जों लाबोनो हागोन होननानै जोंनि गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो दिन्थिफुंनो हागोन होनना जों आसा खालामो। आरो जोङो गोबां जोंनि काराटे प्लेयारफोरखौ जोङो मोजां डेभेलप खालामनायनि थाखाय जुदि मोजां ट्रेनिं केम्प लाबोनो गोनांब्ला जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोंखौ हेल्प होनानै गोबां जोंनि गुबुन कान्ट्रिफोराव जोङो ट्रेनिं केम्पनि थाखाय जों पार्टिसिपेट खालामहोनानै जोङो मोजां मोनसे लामायाव लांहोनो हागोन होनना सानो। आरो जोंनि बिटिसिआव जिमानखिनि मोनबा आसाम स्टेटनि बायदि दोल जाना दं, बेखौ जों वेलकाम खालामो। दाबो अपेन जों मोनसे प्रेस मिट होबावनानै इयुनाव जोङो मोनसे सावरायमेल खुंनानै जोंनि गासै गौथुमनि काराटे प्लेयारफोरखौ जोङो लाबोनानै मोनसे जों जयै जुथुमनानै जों सावरायबावगोन होननानै जों सानो। जोंनि मोनब्रै जिल्लायाव जिमानखिनि जोंनि काराटे प्लेयार दं, काराटे एस'सिएसन दङ, गासैबो जाहाथे जेबो आसामनि बायदि मोनबा दोल दायाबालासिनो बिटिसिआव मोनसेल' दोल थानानै मोजाङै काराटे प्लेयारफोरखौ जोङो दैदेनलांगोन होननानै जों आसा खालामो। नङाब्ला जोंनि काराटेया जेरैबायदि आसामनि बायदि जोंनि बिटिआरावबो आका उका आरो आस्का दोल बायदियै बिभिन्न पलिटिसियान बायदियै जों दानानै जेरैबायदि गावबा गाव लाइनजों थांदों, बेबायदि थाङाबालासिनो जोंनि बिटिसिआव मोनसेल' दोल जानानै काराटेखौ जों मोनसे दैदेनलांनांगौ, अब्लासो जों डेभेलप जागोन। नङाब्ला जोंनि काराटे प्लेयारफोरखौ इन फिउचारखौ जोङो खोमसि खालामहोगोन। बेनिखायनो इन्सट्राक्टरफोरा बुजिनानै जोङो थाबैनो जितु सावरायमेल लिंबावगोन, बे सावरायमेलाव गासैबो पार्टिसिपेट खालामनानै जोंनि गासैबो आंखाल आरो जोंनि जितु बेरेखा बुजिलायनाय बेफोरखौ जोङो गारजोबनानै गासैबो ज' थानानै जोंनि काराटे प्लेयारफोरा बिटिसिआव ज'है जानानै जोङो दावगालांनांगौ। आरो जों गभर्नमेन्टनिसिम मोनसे मेम'रेन्डाम हैनांगौ। आरो थाबैनो जोंनि जि मेम'रेन्डामाव जों बिटिसि गभर्नमेन्टआव जोंनि इभेन्टखौ इनक्लुड खालामनांगोन होनना जों मेम'रेन्डाम होनायखौ थाबैनो जिहेतु इनक्लुड खालामनांगोन होनना जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ आं खावलायनाय जाबाय। आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। आरो गासै जोंनि काराटे प्लेयारनि लोगोसेनो जोंनि गासै रायजो राजाफोरखौ 2011 मायथाइनि जितु गोदान बोसोर, बेयाव जै मै गासैबो गोदान बोसोराव गासै ज'है जिहेतु जोंनि 2020 मायथाइया जितु कभिड-19आव जिखिनि जोंहा मुलुगनां महामारि जाबाय, बेनि थाखायनो गासैखौबो आं गुरै खावलायनानै गोदान बोसोराव जै मै गासैबो जेन थांनानै थायो, गासैनिबो साननाय हनायफोरा जाफुङो, बेनि थाखाय आं गासैखौबो खावलायबाय। आं प्रेस मिटनि जोहै बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। आरो जोंहा लोगोफोर दंबावो, बेफोर गासैबो जोंनि बाक्सा जिल्लानि काराटे प्लेयार, बिथांमोनाबो माबा मोनसे जुदि गावसोरनि गोसोआव माबा मोनसे बेरखांनायफोरखौ गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिगोन होननानै आं गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आं सासे बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे डु एस'सिएसन कुनिबाकाई स्टाइलनि सासे नेहाथारि जानानै दिनैनि खौरां मेल खुंनायनि मेन खारनखौ बुंनो सानदों। देग्लाय बोसोरनि 2020 मायथाइनि थांनाय डिसेम्बराव जालांनाय बिटिआर इलेक्सनाव देरहानानै इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि
बिथांमोना मोनथाम दोलोजों लोगो नांनानै जिथु बिटिआर सरकार गोदान गभर्नमेन्ट दाबाय बेखौ जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे डु एस'सिएशननिफ्राय गोसो गोरबोजों हामलायनाय जासिहरबाय बा जों बरायना लाबाय आरो स्पेसियेलि बुंनांगोन जे जोंनि तामुलपुर ओनसोलनि बा बिटिआर गोदान गभर्नमेन्टनि जिथु चिफ मानगोनां प्रमद सार बिथांखौ जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट काराटे डु एस'सिएशननिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय आरो बिथांजों लोगोसे सरकाराव जिरायफानो हानाय जायफोर दैदेनगिरि सार नोंथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय हामलायनायखौ जासिहरबाय आरो फैबाय थानाय गोदान बोसोरनि 2021 मायथाइ गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौबो आं गिबियावनो जासिहरग्रोबाय। जोंनि खौरां मेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जों सासे प्लेयार हिसाबै बा जों सासे बाक्सा डिस्ट्रिक्टनि काराटे डु एस'सिएशननि दैदेनगिरि हिसाबै जों थांनाय समफोराव जेरैबायदि जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि जोङो हेफाजाब मोननांगौमोन सासे प्लेयार हिसाबै जों बेखिनि हेफाजाबखौ मोनाखै। मानो होनबा जोंबो सासे नेसनेल प्लेयार दङ, नेसनेल गल्ड मेडेलिस्ट दङ, सिलभार मेडेलिस्ट दङ। बेफोरबायदि जोङो खेला गेलेनानैबो जोङो जुदि नेसनेल खेला गेलेनानै बा स्टेट जोङो उइनार जानानै स्टेट लेभेलनि गेमखौ उइनार जानानै जुदि जोङो इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि जोङो खाबु मोनाबा जों गेलेनायनि जेबो मिनिं थाहैनाय नङा। जोंहा मोनसे सिमां दङ जितु जोङो स्टेट लेभेलनिफ्राय गेलेनानै जों डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय गेलेनानै स्टेट लेभेलनिफ्राय जोङो नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेल बेफोरबायदि जोंहा खेला गेलेनायनि मोनसे सिमां दङमोन। नाथाय थांनाय समफोराव जोङो बेफोरबायदि सिमांखौ जाफुंहोनो हायासै, जायनि खारनाव जोङो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनसेबो माने सहाय सुजुग जों मोनदियासै। जोङो गोबां लाइजाम हरदोंमोन, नाथाय जोंनि लाइजामखौ एक्सेप्ट खालामा। जोङो लोगो हमनोबो थाङो, खिन्थु जोंखौ माने जेबो रेसपन्सखौ जों मोना बिथांमोननिफ्राय। बेनि थाखाय जोङो माने जों सासे नेसनेल लेभेलनि प्लेयार जानानैबो नेसनेल गल्ड मेडेलिस्ट बा सिलभार मेडेलिस्ट जोङो मोननानैबो जोङो माने इन्टारनेसनेल लेभेलसिम जोङो खाबुखौ मोनहैनो हायाखै। बेनिखायनो जों मिजिंथिदो जे देग्लाय 2020 मायथाइनि गोदान गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे जोंखौ माने नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलसिम जोंखौ मोजां गेलेनो हानायाव जोंखौ जाहाथे सहाय सुजुग जोंखौ खालामो, आं बेखिनिखौ मिजिंथियो। आरोबाव जाहाथे जोंनि मेन थांखियानो जाहैबाय माने उन्दै गथ'फोरा जितु दा जेरैबायदि जों नुबाय थादों माने मोजां लामाथिं थाङाखै, बा बेफोरबायदि गथ'खौ जोङो लाबोनांगौबा जोङो स्कुल लेभेलनिफ्रायनो जोङो मोनसे खिदानखौ लानांगोन जे स्कुल लेभेलनिफ्रायनो जोङो मोनसे माबाखौ सेल्फ डिफेन्स प्रग्रामखौ जों लानांगोन। हिन्जावसायानो जा हौवासायानो जा जोङो सेल्फ डिफेन्स प्रग्रामखौ जों लानांगोन। फिजिकेल इडुकेसननि सायाव जोङो क्लास होनांगोन, आं बेखौ खावलायो। जाहाथे जोङो माने इयुन लेभेलाव जोंनि फिउचारा मोजां जायो। आरो आं नैबे प्रेसमिटनि गेजेरजों नोंथांमोननि खौरांगिरिनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानोदि जाहाथे स्कुल लेभेलाव हाइ स्कुलानो जा कलेज लेभेलानो जा जाहाथे बेलेग स्टेटखौ आं बुंनो थाङा, बेलेग स्टेटआव दङ गैया आं बेखौ मिथिया, आं मोजांबो साननानै नायहराखै आरो मोजां मिथियाखैबो। जाहाथे जोंनि बिटिआरआव स्पेसियेलि आं बेखौनो खावलायगोन सानोदि जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ जाहाथे जोंनि बिटिआरआव जिखिनि स्कुल दङ गभर्नमेन्ट स्कुल दङ जाहाथे बेयाव सेल्फ डिफेन्सखौ जितु पार्मानेन्ट सिस्टेम खालामनानै होयो, आं बेनि थाखाय आं खावलायो। आरो बेखौ जाहाथे मोनसे साबजेक्ट हिसाबै लायो, जाहाथे साबजेक्ट हिसाबै जोंनि बिटिआर ओनसोलनि स्कुलफोराव जाहाथे थिसननानै होयो, आं बेखौ मिजिंथियो। आरो मिजिंथियोदि जों फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोजाङै मोजां जोङो प्लेयार माखासे दिहुननो हायो। इन्टारनेसनेलानो जा बहुत मोजां जोंनि गेलेगिरि दङ। जोंनि तामुलपुरल' नङा, जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' हिसाबै बहुत मोजां प्लेयार दङ, नाथाय स्कपखौनो मोना। जों माने चान्सखौनो मोना। जों मोजां सोलोंनो थाखाय जोङो मोजां टिचार गैया जोंनि बिटिआर ओनसोलाव। माने गोजाननिफ्रायबो जोंनियाव नैयाव लाबोनानै जोङो सोलोंनो हानाय, ट्रेनिं लानो हानायबो जोंहा सुबिदा गैया। मानो होनबा जोंनो थांनाय समफोराव जोंनो थांनाय सरकारा जोंनो जेबो सुबिदा होआखै। बेनि थाखाय जोंहा जोबोद दुखुनांथाव। जाहाथे जों फैबाय थानाय टाइमाव जाहाथे बेफोरबायदि जाया, जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां जोङो आग बारायलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो नैबे गोदान सरकारनि समाव। आरो जोङो नै थांनाय समफोरावबो जोङो गुबुन जायगायाव थांनानै जोङो ट्रेनिं लानो हायासै। थांनो गोनांमोन गोबां जायगायावनो, खिन्थु जोंहा स्कपखौ मोनदियासै, चान्स मोनदियासै, जों सहाय सुजुग मोनदियासै। बेनि थाखाय जोङो बेबायदि थालांनांबाय। आरो मिजिंथियो फैबाय थानाय समावनो आरो जों दा जिखिनि रोंनानै जोङो जोंनि
गाहाय लेभेलाव थानाय मानसिफोरखौ बा जोंनि प्लेयारफोरखौ जिखिनि जोङो जेरैबायदि जोङो फोरोंगासिनो दङ जों बेखिनिजों जों साफिसियेन्ट नङा होननानै जों गावखौनो सानना लायो मानो होनबा जोंहाबो सोलोंनांगौ गोबां दङ जायनि थाखाय जोङो जिखिनि रोंगौथिखौ जोङो लानांगौमोन जिखिनि ट्रेनिं जोङो होनांगौमोन जोंनि प्लेयारफोरनो जों बेखिनिखौ होनो हायिनि थाखायबो जोंहा जोबोद दुखु जाहाथे बेनि थाखायनो जोंबो मिजिंथिदो जोंबो उनाव माने गुबुन जायगायाव जोङो थांनानै मोजाङै ट्रेनिं लानो हायो बेनिफ्राय जोङो नैबे बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोङो मोनसे मोजां सासे जोंबो माने प्लेयार जानो हायो आं बेखौबो मिजिंथियो आरो जोंनि उन्दै प्लेयारफोरखौबो जाहाथे जोङो इन्टारनेसनेल लेभेलसिम जोङो दैथायहरनो हायो आं बेखौनो जोंनि गोदान सरकार बिटिआर गभर्नमेन्ट बेनिसिम आं खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोननिफ्राय जों जाहाथे नांगौ बायदि जों हेफाजाब मोननानै जोङो जोंनि गौथुमखौ बा जोंनि प्लेयारफोरखौ मोजां दैदेनलांनो हायो गोजोन्थों।